काजोलगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि मिटिं खालामनायाव नुजाफैनानै आं दिनै बिबानखौ नाजावनानै लाबाय आफादगिरि ओमफ्राय बिनि आसोल थांखियानो जाहैबाय नुनो मोनबाय जे सरकारनि उनाव सरकार जों रिप्रेजेन्टेटिभ फाथायबाय थाबाय दिनैसिम मोनसेबो साक्सेस जायाखै बेखौ नुनानै दिनै आं बे दोलोआव दिनै आफादगिरि बिबानखौ दिनै रुजुननानै लाबाय आरो बे आफादगिरि बिबानखौ रुजुननानै लानायनि उनाव आफादगिरिनि जितु बे गिलिर बिबान आं बे जितु सेन्ट्रेल कमिटिनि जोंनि एपिबि पार्टिनि आदर्श सैथोथा रुल नेम नितिफोरखौ लानानै आङो सावरायलांगोन आरो जोंनि बे आदर्शजों जोङो बे जोंनि मोखाङाव जों आदर्श आरो जोंनि सैथोथा मावनाय खामानिखौ मोजां नुयोब्लानो आं सान्दों गोबां रायजो राजाफ्रा जोंजों फैगोन आरो बिथांमोनहाबो रायजो राजाफ्राबो दिनैसिम सन्तुष्ट गैया गोजोननाय गैया सरकारनि उनाव सरकार दाफुंलांबाय जाया माखासे जायफोर सानै साथामल' माने मोनजादों मोनलोंदों बेखौनो बुंनांगोन बिसोरल' सन्तुष्ट नाथाय आं सान्दों बिटिसि सरकार बा बिटिआर सरकार बिएसि सरकार हिसाबै 100 नङाब्लाबो 75% रायजो राजाफ्रा सन्तुष्ट जायोमोनब्ला मोजां मोनगौमोन दिनैसिम बेबादि गैया बेनिखायनो आं बे दोलोआव दिनै नुजाफैदों आरो नुजाफैनानै आं बे बिबानखौ नाजावनानै लाबाय दा आं बेखौनो सुंद' बिबुंथि बुंनानै फोजोबनाय जाबाय बिटिसि बिसायख'थिया बारग'हैबाय मा थांखिखौ लानानै रायजो राजाफोरनि थांखिया बेनो बिटिसि इलेक्सना दानथामनि उनावनो जासिगोन बावैसोनो जासिगोन दा थांखिया इसुआ जाहैबाय बेनो आं दा फ्राय एसे एनै बुंखाबायानो आसल उद्देश्य थांखिखौ माखासे मा बुंनो बे गोदान बिबानखौ लानानै बुंनांगौ गोबां दङ दिनै आं मिडियानि सिगाङाव इसेबां बुंनो हानाय नंला माने गोदान हिसाबै खिन्थु नुबाय माखासे जि जिनिसखौनाखि सुफुंनांगौ बेखौ सुफुंजोबाखै दाबो बहुद आद्रा दङ डिमान्ड दङ माबा मा होनो एनडिपि फिस माबानि समस्याफ्राव सुफुंनाय जायाखै रायजो राजानि लामा बान्दो जेबो मोजां जायाखै मोननांगौ होनांगौखिनिखौ रायजो राजानो सुफुंनो हायाखै बे हिसाबैनो जों बे इसुखौ लानानैनो बे इलेक्सनखौ देरहानो आवगायलांगोन आरो गुबुन दोलोआव आं फ्राय गैथ'वामोन आं सासे टिचारसोमोन आं टिचार जानायनि आगोलाव आङो अबसे इउजि ब्रह्मनि सिगांनि बिपिपि माबायाव दंमोन प्राइमारि प्रेसिडेन्टमोन बिनिफ्राय जेलानाखि मास्टार मावबाय आं बिनि उनाव बे नागारनाय जादों दा पार्टियाव आं नुबाय जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय मावलांनो गोनांथार नोंथाङा फालांगि मावनायनि आन्दोआव माबा मोनसे जाफुङै जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नामा? नोंथाङाबो माबा मोनसे साननायनि दौलेङाव गोजावनानै दङ नामा? माब्लाबा साख्रि नागिरनानै बैसो बाबेनलांदों नामा? माब्लाबा जुलि लानो साननायनि समाय लानायफ्रा जाफुङाखै नामा? जुदि नोंथाङा बैफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला मुलुग दरबारनि मुंदांखा तन्त्र मन्त्र मायांआव सोलोंथाइ लानानै फैनाय कल्पना देवी मुंनि सासे सुबुंनाव फोनांजाब खालामनानै नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै लानो हागोन। फोनांजाब खालामनो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाफ्राव फोनांजाब खालामनो हागोन। मानोना मुलुग दरबारनि तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जाबाय मायां, जेराव मायांखौ सोलोङोब्ला नोंथांनि साननाय आरो गोसोनि लुबैनायनि जेंनाफोरखौ हमदांनानै थार लामाखौ दिन्थिनानै होयो।
बेनिखायनो गोबाव खालामालाबानो कल्पना देबेनाव फोनांजाब खालामना थार बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाखौ होनाय जादों।